malam bang lại lên đạn xích thôi khát khát đi sắt đâu ơi jauh masuk plan aja jauh masuk plan aja jauh masuk plan aja नोंथांमोनाथ' मिथिखायोना दायो ससियेल मिडियायाव मा सोलिगासिनो जोंनि बर' आरोना इउटुबार होननांगौना एक्टर एक्ट्रेस होननांगौना मा होननांगौ बिसोरखौ जेबो मिथिया इसोरो फेसबुकआव इउटुबाव भिडिअ बानायो इउटुबनि थाखा आरो फेसबुकनि थाखानि थाखाय बिसोरो ओरैबायदि फाग्ला फाग्लि जाजोब्बाय गावनि मान सनमान आरो बाहाय बाहागि खुरमा जाथि बंस बेफोरखौ जेबो सिनायला बिसोरो मिथिगौना सोरबा सोरनिबा हिनजावजों थादों सोरबा सोरनिबा हौवाजों थादों बेफोरबायदि बिनि हौवाखौ बे लादों बिनि हिनजावखौ बे लादों आरो सोरबा हौवा थैजानाय सासे नोंथांमोनाथ' निजिराखौ मिथिखायो बियो गावनो बुंनानै लाबाय थाखायो हौवाया थैबाय आरो इयो ससियेल मिडियायाव गाबफ्लाफैबाय थायो हौवा थैनायखौ लानानै हौवाखौ गोसोखांनानै इयो गाबफ्लाफैबाय थायो मिथिगौना रायजोफोर बियो बिनि सेस बेफोर गाबफ्लानायाना बिनि भिउस आरो फेसबुकनि फैसा डलार खामायनो थाखाय फेमास जानो थाखाय बियो मिथिगौना आं निजिराखौ होनदों आङो बेफोरनि थाखाय बियो फैयो जुदि बियो इसेबां हौवाखौ अननाय दंमोनबा हौवानि सायाव जुदि सानोमोनबा होमबा बियो गुबुन हौवानो गावनि प्राइभेट बुस्थुफोरखौ लन्थं जानानै गावनि प्राइभेट पार्टआव मा होनांगौ बेखौ गावनि प्राइभेट बुस्थुआव मुलि फुननानै बियो भिडिअ कलाव देखायो मिथिगौना बेफोरबायदि जुदि इयो एसेबां मोजां मानसिमोनबा एसेबां जुदि हौवानि थाखाय इयो साननाय दंबा इखौ आं बुङाखै बियो हाबा जानाङा हौवा थैखांनायनि उनाव सिंगेल थानांगौ बे बाथ्रा नङा मिथिगौना हाबा जाफिननांगौ एसेबां गोलाव लाइफखौ हारसिं बोरै मा होनो बारहोलांनो इयो बुजिनांगौ मानसि मोजां जानानै बियो देखायनांगौमोन ना हौवाखौ जुदि एसेबां अननाय दंबा आरो बियो मैया दाख्लैनि भिडिअ नोंथांमोना खोनाखादोंना बिनि भिडिअआव बियो होनदों दैदेना आंखौ 5,000नि बायनो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो फानाखै बेफोरबायदि आरोना नोंथांमोना बुंगोन दा बे गथ' गोरलैखौ लानानै बेफोरबायदि मानो रायलायबाय थादों बियो दायो बे बाथ्राखौ बुजियाखै मानो होनबा आङो डाइरेक्ट बुङाखै बाथ्राखौ इनडाइरेक्टलि बुंदों इनि थाखायनो इयो बुजिनाय नङा आरोना फैफादों आं बेखौ बादा होदोंमोन फैनो थाखाय थेवबो बियो फैफादों ओंखायनो आङो जेबो होनासै थ' आङो दैदेन आरो बे खनजिथा दैदेन निजिरा बिसोरखौ नुनो थाङोबा नोंथांमोनाबो मोनसेनि उनाव मोनसे बिसोरनाव गाज्रि रेकर्ड दंजोबो मिथिगौना नोंथांमोना बे खोथाया नंगौना नङा सैथो नंगौना नङा नोंथांमोना बुंलाय सासेनि उनाव सासे मा मोजां खामानि मावनानै देखायदों बिसोरो मा मोजां रेकर्ड दं बिसोरनाव आरो बे खनजिथाखौथ' बुंखायो आङो बिसोरनो लोगो नालाय हौवाखौ माबायदि भिडिअ होदोंमोन दाख्लै साननैसो आङो अबेबा मा होनो मबाइला गाज्रि जानानै आङो भिडिअफोरखौ बानायनो हाथ'वाखै दे मबाइला आंना गंसेल' जानानै दङ दायो बिनि थाखायनो आङो भिडिअ बानायनो हाथ'वाखै आरोना सिरि दंथ'योमोन नायै आङो बै मालायफोरनि मबाइलाव नायै आङो थाबाय थादों आरोना सिरि इदिबो जायो नालाय मानसिफोराखि ओरैबायदि फाग्ला फाग्लि जाजोब्बाय फेसबुकनि इउटुबनि फैसानि थाखाय गावनि गामिनि मान सनमान खुरमा बाय बाहागि इसोरखौ रावखौबो सिनायला ओमफ्राय आं बिसोरनि भिडिअ नायग्रा मानसिफोरखौबो बुङो माखौ नायनानै नोंसोरो मोजां मोनो आरो माखौ नायनानै थायो बिनि थाखायनोथ' गामिनि मानसिफोरा नोंसोरखौ खनले बुजायो आरो बुनो सेस्था खालामो मिथिगौना बिनि थाखायनो ओमफ्राय बेफोरबायदि खालामबाथाय ओइ साननैसो सिगां आं थैलांगोन जाय आंखौ आंनि मा होनो आंखौ बेफोरबायदि लासिं खालामो आं थैलांगोन ओमफ्राय बिसोरो गावसोरो मा खामानि मावनानै समाजाव मा गुबुंले देखायगासिनो बिसोरो गावखौ साननानै मोनाखै मिथिगौना आं बुंदों बेफोरबायदि मानसिफोरखौ आरो फिन खनसे गामिनि रायजोफोरा बिसोरखौ मा होनो पानिशमेन्ट होफिननांगौ आरो रायलायफिननांगौ बुजायनानै दोनफिननांगौ मिथिगौना बिराद बांद्रायखादों अभार बांद्रायबाय नोंथांमोनाबो जुदि बिसोरनि भिडिअफोरखौ नायबाय थादोंबा नुबाय थाखागोन ना आरो आङो जोंनि बै बर' जाम्बा जाम्बिफोरखौबो होननाय खायफाफोरखौ मोजां भिडिअ होनायखौ नायमारा मिथिगौना इसोरबायदि भिडिअ होनायखौसो जि नायले आयौ जि सापर्ट खालामो जि लाइक होयो जि भिउस आरो जि शेयार खालामो मानि थाखाय नोंसोरो बेफोरबायदि खालामनायनि थाखायनो बिसोरो बेफोरबायदि खनले समाजनि गुबुंले खामानि मावनायखौ गाराखै बिसोरो मिथिगौना बिसोरो मोजांसिन मोनदों माथो शेयार खालामो गाज्रि भिडिअबासो बेफोरबायदि देखायबासो माथो शेयार खालामो बिदि होननानै बिसोरो बेफोरबायदि भिडिअखौ होयो बेखौ मिथिनानै लाबानो जाबाय रायजोफोर मिथिगौना आङो दैदेनखौबो बुंनि दै
बियो होनदोंना दाख्लैयो 5,000आव बायनो बिदोंमोन निजोरानिखौ जुदि बेबो बियाखैमोनबा बे बाथ्राखौ बे हिन्जावा निजोराया मानो बुंनो हाखो हो आरो दैदेना बुंखायो बै साननैसोबो मोनसे भिडिअ'आव बे बुंना लादोंमोन आंना जेबो गाज्रि रेकर्ड गैया मानो गैया गाज्रि रेकर्ड ना मानो गैया होमबा मानि थाखाय जेलाव थांदोंमोन आरो बिनि हिन्जावाबो बे सासे हिन्जावखौ बुफैदों दायो बे हिन्जावनाबो मोनसे गाज्रि रेकर्ड दङ बेखौबो सिनायखायो बयबो मिथिगौना मुलि जालायनाय खोथाखौ अबेयाव जों खोनादोंमोन बै साननैसो सिगां नोंसोरो रावबो मोजां नङा मिथिगौना नोंसोरो गासैबो एखे बे सासेया मोजां बेखौ बुदों बै सासेया मोजां बिनि थाखाय बियो बुजादों बेफोरबायदि नङा नोंसोरो गासैबो एखे नोंसोरो मिथिगौना बेफोरबायदि बाथ्रा बै दैदेनखौ बायनो बिदों आंखौ बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय खोमा दिनै निजोरानि रुमाव फैनानै दैदेननि हिन्जावजों दैदेनजों लोगो नांनानै बुफैदों निजोराखौ मिथिगौना नोंसोरो गासैबो एखे होनखादाङा आरो बे बुफैदोंना नों जायनि रुमाव बियो जुदि माबा मोनसे जायोबा केसा उल्था दैदेननियाव नांगोन बियो नंगौना नङा हो नोंदि मालायनि रुमाव फैनानै मालाय सिख्लाखौ हिन्जाव मानसिखौ बुफैदों आं बेखौबो मोजां होनाखै बेबो मोजां होनाखै गासैबो बिसोरो एखे मिथिगौना रायजोफोर नोंथांमोना मेगन दंबाथाय नोंथांमोना नुबाय थाखागोन थ' आं दिनै बेखिनिखौनो बुंबाय बिजिरलायबानो जाबाय सोर गाज्रि सोर मोजां बेफोरखौ आरो समाजा बै गामिनि मानसिफोरा आरो फोसाबफिननानै लाबानो जाबाय बिसोरखौ मिथिगौना बिसोरो बारानिफ्राय बारा अभार बांद्रायदों अभार जादों बिसोरना मिथिबाय थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि चेनेल साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं दिनै गुवाहाटियाव दंफैयो आरोना बियो मालायनि रुमसो ओयाव जोंनि बिब'मोनाव दंफैयो आङो बिराद मानसि दं बिसोरनि रुमाव बिनि थाखायनो आं बे रुमाव फैनानै भिडिअखौ बानायफैदों आरोना थ' बेखिनिनोमोन बाय